आसाम सरकारनि जहा माननीय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारनि डाइरेक्शन मते सांस्कृतिक महासंग्राम थांनाय 10 तारिखनिफ्राय 30 तारिख नभेम्बरसिम Vcdc लेभेल जिपि लेभेलाव जागासिनो दङ। बे हिसाबैनो दिनै केलेन्डार हिसाबै शेड्यूल प्रग्राम हिसाबै देवस्रियाव होनाय जादों। बेनिजों लोगोसे रुनिखाथायावबो प्रग्रामा जागासिनो दङ, क'क्राझारावबो जागासिनो दङ। बेयो जोंनि चिराङाव दाख्लै 10 तारिखनिफ्रायनो मोजाङै मोजां जागासिनो दङ। बेवहाय स्पेसियेलि खननाय आरो मोसानाय बे जादों। मोसानायनि खेत्रआव एथनिक डेन्स आरो खननायनि खेत्रआव राभा संगीत, भुपेन्द्र संगीत, रबीन्द्र संगीत, बे संगीतनि सायाव माखासे सिलेक्टिभ गानफोरनि गानखौ खनहोनाय जादों। बेवहाय जोंहा सरकारनिफ्राय जाज हिसाबै सेलेक्शन जानानै फैखानाय दं। बे जाज बिथांमोनहानो मोनफ्रोम आयदानिफ्राय केटेगरि वाइजै साथाम फार्स्ट सेकेन्ड थार्ड सायख'नानै हरगोन। बे सायख'नानै हरनायफ्रा जाय सायख'जादों बिथांमोना नेक्स्ट स्टेजाव जोंनि बेंटल कलेजाव अडिट'रियाम जानो गोनां LAC लेभेल समस्ति लेभेलनि कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामहैगोन। आरो बेवहाय जायनोखि देरहागोन बिथांमोनखौ जिल्ला भित्तिक जिल्लायाव LAC वाइज जोंनाव चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै सिडली LAC आरो बिजनी LAC दङ। बे मोननै LAC जों कम्पिटिशन जागोन। ओमफ्राय बेनिफ्राय आरो सेलेक्शन खालामलांबावनानै बिसोरखौ स्टेट लेभेलाव गेलेहोहैनाय जागोन। गेलेहैनाय माने पार्टिसिपेट खालामहैनाय जागोन कालचारेल सेक्सनाव। बेखिनियानो। धन्यबाद।